दिस्लारखौनो बावगारबोदों जोङो साथनानै मोजां दिस्लायाव दोनबाय ओमफ्राय दिस्लारखौनो फैनो गोनां बावगारबोदों ओरैबायदि अखान्थि माने मोनफैनानैसो गोसोखांदो नामा मोनफैनासो गोसोखांदो बिराद अखान्थि हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै ओमफ्राय जों मैना फुख्रि होननायाव बेरायहैदोंमोन आरोना लोगोफोर मन्दिराव गासिबो भिडिअखौ जोबजासे नायलांदो होमबा नुगोन ओरैबायदि समायना ना लोगोफोर जायगाया आयौ ओइ ज्राव मोदोंना दैया बोरैबा ओइ दैया इनि ज्राव मोदों खिया खैबायलाङा ओइ खनसेथ' अन्थाइ गोजामोन थाबायनायामोन ओइ खनसे जि अन्थाइमोन बानायदो आरो मिंजोब्बाय ओइ बया मिंसो ओइ नो पाका खाबाय दं इनि गैया बे खामिबाय खारनानै पाका गैयामोन ना इयो दा ओइ खनसे थाबायसिननायामोन गावमोना बोरै खामनानै एसे गोजा खालामोबा एसे खस्थ'नो साइडआव बिदि गैयामोन गैयालां Time start now. Ui vui là gì nhỉ? First time. जोंबो फार्स्ट टाइम नांगोन ओमफ्राय इयाव खावसे फार्स्ट टाइम ओंखामाबो जोंबो फार्स्ट टाइमानो गोदान जाबाय नालाय जों फार्स्ट टाइम आगोल बा बाइक लाबोला फैदोंमोन सं जों नै जिगा खानसि दायो आबौ माबा आदा आबौ कालार जागोन नियो सब स्टाइल जाबाय Oi, pulsan gila ya. Oi di jograb gimana? Sendal kan nabi di muka masura. Sendal pun kan nggak tahu mana dah. Sendal aku sudah ini. Ada aku sudah sendal kan ini. Kau sudah ya? Oh, motor siang dah. Cuman siap. Apa ya ini? Ada. Tak kalah. Ayo. Mana fast price? Ekrol. Baik. Ekspor sampai nanggu.
ओमफ्राय नै नालाय लोगोफोर जायगाया ओरैबायदि समायना गोथां गोथांनो आयु दंफां माखाया जि मोजां नुखादों जाय फैबाय थायो बिसोर मिथिखागोन आरोना ओमफ्राय जों थांखालि अखा हासोगारदोंमोन ओमफ्राय मालाय सान्दुं दुंबाथाय बांसिन मोजांसिन नुयोनो आरोना ओमफ्राय थेवब्लाबो मोजाङानो नुदों मा अखा हाबाबो बिराद मोजां मोनदों आरो फैनानै गोसोखौ 13, 14, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 28, 29, 30, 31, 32, 33, 34 Hai ơi मोनबाय 35, 36, 37, 38, 39 Hai det här var det hai Bukan sampai Dasar di udah di mana sih ya? Di mana? Abo. Kunci mana tadi macam mana? Sandung nunglai, okalai, malah yang sana ada mana tadi? Wah berbah, mana juga ni sih? Ambak kasih bar. Daná जों मोनफैबाय मैना फुख्रि होनलायनाया काला मोनफैबाय बरिया नै wah नै जामुन दिदा मुरि माखाया नै नै मैना फुख्रिया बार गेजेराव फुख्रि दङ wah vlog video kalian mana kayak oंखारबाय नामा बिदिनो माबा बे संकरि दंलाबायो सुनो रोंबा सुनायो ओमफ्राय जों हायाना सुनो नैयाव ओरै गिदिंजोबथारनांगौ ओरै गिदिंनासो ओरै नै जे फार्स्ट थांगोन थ' आथिं सुना लाग्रोनोसै होनबा दा जग्रोन दसे दा एवफ्रामसिगोन Oh भाई इधर हमारा इधर पिछला है इधर हम थोड़ा जाना पड़ेगा रे बाबा इधर इतना पिछला है रे बाबा Yo. Kayak bang Luri, dah 2 meter mana bisa? Kosongan ni, beriak ramai. Naba, ini problem dong mana? Hah? Tangkan saya dah. Ring, itu tampil mana? Nah? Ring kalang dek. Oh. Ni kilo bau ni. Ni kini. Dun balik. Istak apa? Coba, sampai.
जि मोजां खानाय जायगाया आयु थांनो बाथावथावखाय ओरैबायदि मोजां खायो दायो जों थांनोसै लोगोफोरनि फैबाथाय माने थांनो बालायो ओरैबायदि मोजां ना जायगाया आयु